जों हौवाफोरनि लाइफआ एसेबां सहस नङा। उन्दै समनिफ्रायनो हौवासाफोरनि बिबाना लासै लासै बांबोयो। दा सान लोगोफोर, जोंहा गोबां धोनिखा, आंहा जेनिबो आंखाल गैया। दा सान नों जोंनि बे लाइफखौ सासे हिन्जावसानि होनना। मानोना नों गंसे नखर दानो थाङोब्ला गासैबो बिबाना नोंनि आखायावसो। नोंनि बै फैनो गोनां समखौ नों सान जे जुलि जाखांनायनि उनाव आंनि इयुन संसारा बोरै जागोन। जों हौवाफोरनि लाइफखौ जों हौवाफ्रासो बुजिगोन, हौवाफ्रासो मिथिगोन। आरो गोसोआव लाखि, गावनि बिफाखौ जेब्लायबो रिसपेक्ट हो। मानोना नोंबो सानसे समाव बिफा जागोन आरो नों बै समाव सासे बिफानि बिबानखौ रुजुननांगोन। अब्लासो नों बुजिगोन सासे हौवा जानाया एसेबां गोरलै नङा होनना। दिनै आंबो न'निफ्राय गुबुन हादोराव रां आरजिनो फैनानै आं बेखौ मिथिबाय जे आंनि बिफाया न'खरखौ बोरै सालायो, जे आंनि बिफाया बेसेबां खस्थ'यै रां आरजियो।